सिफुङा दे जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ बैथि दाननिनो 16 एप्रिल 2023 इं अक्ट'खालि जोङो खुंफुंनो थाखाय थि थांखि लानाय जाबाय। नोंथांनि थाखाय गोथां अमा मानै दंखासै। खुलुमबाय बयखौबो। कर्नाटका रायजोआव थाग्रा बर' रायजो राजाफोरनिसिम गोजोनथाव खौरां आङो नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय आरो नायलांबानो जाबाय। बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना थामथि रंजालि बैसागु फोरबोखौ फैगौ एप्रिल 16 थारिखआव खुंनो थि खालामनाय जाबाय। दा बेखौनो आङो नोंथांमोननो फोरमायहरनो होननानैहाय नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। भिडिअखौ आङो मैयानो मोनदोंमोन, नाथाय आङो बावनानै थादों बानायनोहाय। माने आङो बेखौहाय शेयार खालामना होनो बावनानै थादों। दा आङो फिन दिनैहाय नैबे हरनि 12थायाव गोसोखांब्रबनानैहाय आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। आङो वाट्सएपखौ दासो नायदों नालाय सारमोना आंनोहाय भिडिअ क्लिपबो हरना होनदों। बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना आङो खोनासंहोगोन। आरो कर्नाटका स्टेटनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बैसागु फोरबोखौ बेवहाय फालिफैनो हागोन, रंजाफैनो हागोन। नोंथांमोना जायफ्रा न'आव थांनो हायाखै, नोंथांमोना बेयाव फैनानैहायनो बैसागु फोरबोनि मुङावहाय रंजाफैनो हागोन। गाजा गोमजा मोसानाय मुसुरनाय गासैबो बेयाव जाजोबगोन। सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो थाजोबगोन। दा आङो बेखौहाय नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय। आरो जायफ्रा फैनो गोसो गुदुं जानानै दं, नोंथांमोना फैनानै रंजाफैदो, गाजा गोमजा मोसाफैदो बैसागुनि मुङावहाय। दा बेनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि थामथि बैसागु फोरबो फेस्टिभेल खुंनाय जागोन। नोंथांमोना बेयाव फैनानैहाय रंजाफैब्लानो जाबाय, मोसाफैब्लानो जाबाय गोसो खुसियै बैसागुनि मुङावहाय। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन जायफ्रानाखि बेंगलरनि सिङाव दङ, कर्नाटक स्टेटनि सिङाव दङ, नोंथांमोना गावबा गावनि खाथि खाला गोजाननिब्ला खाथि खाला लोगो दङब्ला, बे साइडआव लोगो दङब्ला एडभान्स फैनानै थाफैखा। आरो बे 16 थारिखआवहाय रंजानानै नोंथांमोना थांफिनब्लानो जाबाय आरामै। दा बेखौनो आङो बयखौबो खावलायहरबाय। नोंथांमोना फैदो बयबो रंजालि बैसागु फोरबोनि फेस्टिभेलखौहाय नोंथांमोना मेहेर गोनां खालामफैदो। दा बयखौबो आसा खालामबाय। जायगानि नामखौ आङो खोन्थाफिननोसै। दा आङो नैबे भिडिअखौ बानायफुबाय थानाय समावनो BBWA निफ्राय कल फैदों आंनावहाय। ओमफ्राय दा आं मोजां सोंहरबाय, माने आंथ' गोसोआव थाखाया नालाय। दा आङो खिन्थाफिननायसै जायगाखौहाय। जायगानि मुङानो जाहैबाय बायद्राहालि मागादि मेन रडनि साखाथियावनो। दा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि अफिसाबो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो कर्नाटक गभर्नमेन्टनिफ्राय गनायथि मोनबाय। दा अफिसाबो बेयावनो जासिगोन। ओमफ्राय मोनसे गोजोनथाव खौराङा बे, दा अमा मानै गोथां बायखाबाय 16 थारिखआव गोदानो थाखाय। नोंथांमोना थांनानै लैहोर लैहोर मावै दाङैल' जाहै आरो रंजाहै गोसो गुदुङै। नाथाय आङो बे बाथ्राखौ बुंनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ खुसि खालामहोनो सानो। बैसागु फेस्टिभेल फोरबो फालिनो अमा मानै बायनाय आरो बे JCB बुरलाबनाय, गासैखौबो जायगा फोसाबनाय, बैफोरो गासैबो बर' रायजो राजाफोरनि अननायजोंसो जादों। जायफ्रा बे बैसागु फेस्टिभेलखौ फालिनोहाय मदद खालामबाय, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो, सालुट खालामो नोंथांमोनखौ। बर' रायजो राजाफ्रा बेफोरबायदि मदद होनानै बे BBWA बिथांमोननि थांखिखौ जाफुंहोनायनि थाखाय। दायो नोंथांमोना कर्नाटकनि सिङाव जायफोर दङ, नोंथांमोना बे जायगायाव फैनानैहाय रंजा बाजायै बैसागु फोरबो फेस्टिभेलखौहाय रंजाफैनो हागोन, फालिफैनो हागोन। गासैबो जानाय लोंनाय बेयावनो बानायजोबगोन। अमा मानै गोथां बायखाबाय, आङो नोंथांमोननो खिन्थाखाबाय, जोबोद गोजोनथाव बाथ्रा। नाथाय बे अमा मानै बायनायनि थाखाफ्रा गासैबो बर' रायजो राजाफोरनि अननायजोंसो। बेवहाय गभर्नमेन्टनि थाखा गरसेबो गैया। रावबो गभर्नमेन्टआ हराखै, बर'नि गभर्नमेन्टआबो हराखै, कर्नाटकनि गभर्नमेन्टआबो हराखै। बेखौ BBWA नि मावथिफोर, मेम्बारफोर, दा बिथांमोनानो बेखौहाय कालेक्ट खालामनायलाय दा बर' रायजो राजाफ्रा अननानैहाय बेवहाय डनेसन खालामबाय। बै डनेसनजोंसो नैबे बैसागु थामथि प्रग्रामखौहाय खुंनो थांगासिनो दङ। आङो डेटखौ खिन्थाखाबाय, एप्रिलनि फैगौ 16 थारिखआव थि जाबाय। नोंथांमोना फैदोल' आरो रंजाफैदोल' गोसो गुदुङै। बेवहाय जानाय लोंनाय गासैबो थैयार जाजोबखाबाय, माने रेडि जाजोबखाबाय। जोंथ' अमाखौ बावनो हाखाया नालाय बर'आ।
अमाखौ बावनो हाखाया बिनिखायनो नोंथांमोना फैनानै बावनो माव दां जा गासैबो जों बर' रायजो राजाफोरनि बियो सम्पति नालाय जोङो गासैबो मावलायनानै जानो हायो बेवहाय नोंनि आंनि जेबो गैया बयबो फै जाफै मा हिन्दु मा ख्रिस्टान नोंथांमोना फैनो हागोन बेवहाय धोरोमनि खोथा जेबो थाया नोंथांमोना बाहागो लाफैनानैहाय गावनि कालसारखौ फालिफैनो हागोन मानिफैनो हागोन बेवहाय गुबुन हारिनिफ्रायबो कालसार दिन्थिनाय थागोन मिसिंफोरनिफ्रायबो फैगोन होननानैहाय आङो मिथिनो मोननाय जादों जानो हागौ आदिबासिफोरनिफ्रायबो फैगोन नैबेखौहाय आङो मिथिनो मोननाय जादों बिनिखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननोहाय खिन्थाहरनाय जाबाय आरो लास्टआव आङो खनसे बुंनायसै जायफ्रा कर्नाटक स्टेटनि सिङाव दङ नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानैहाय बे बैसागु फोरबो फेस्टिभेलखौ नोंथांमोना गाजा गोमजायैहाय मेहेर गोनां खालामफैगोन होननानैहाय बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय आरो आङो बारा गोलाव खोथा बुंला आंथ' जोबोद दुखु गोनां सहैला बिथांमोनाबो दुखु मोनसिगोन बायदि मोनदों आङो थांखि लायैनि सिगांनिफ्रायनो आंखौ खावलायहरगासिनो दंमोन नुजाहैनो थाखाय बै जायगायावहाय बिदि बैसागु फोरबो फालिनायफ्राव आङो थांफेराखै दासिमबो ओमफ्राय 15 आगस्टआव आङो थांदोंमोन थांनाय 15 आगस्टआवहाय बेयाव थांनायावहाय आंनि भिडिअनि गेजेरजोंबो गोबां रायजो राजाया अनसायदोंमोन आरो गोमोदोंमोन सोरबा सोरबाया हाब बेंगलरावबो जोंनि बर'आ बेफोरबायदि दङ होननानैहाय मिथिसारदोंमोन नाथाय आङो बेवहाय फिन थांफिननो गोसो जादोंमोन नाथाय आं खाफाल गैया सौहैनाय नंले मानोना आंनि जायगायाव खामानि मावसोग्रा रावबो गैया बिनि थाखायनो नङाब्ला आङो थांनो हागौमोन आं 1 थारिखनिफ्रायनो सुथि बिगासिनो दं खुगा रुइलायबाय आं बियैनो दासिमबो मोना मानसि गोदान लाबोयोनो होनो मानसि गोदान रावबो सफैया दासिमबो मानसि गोदान लाबोयोला आङो मोनगौमोन सुथिखौ सहैगौमोन आंबो दुखु मोनदों आं जोबोद नुजाहैनो गोसो आङो बेफोरबायदि धोरोम बासा नङा आङो बयजोंबो मिलायो जेरावबो थाङो आं मा बिलाइ बैसागु फांसन खेराइ जानायाव आं थांबावो नायहैबावो आङो दिन्थिहैबावो जेबो फारागथि गैया जों गासिनावबो हाबजोबो बेनो आरो दा नोंथांमोना जायफ्रा सुथि मोनो जायफ्रा बेंगलराव दङ जायफ्रा कर्नाटकनि सिङाव दङ आङो खनले खावलायो नोंथांमोना फैनानै बे प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामफै नोंथांमोननि थाखाय गोथां अमा मानै दंखासै दा नोंथांमोना फैनानै गोदाफैदो सावदो गोदादो संदो जादो मोसादो गोसोबायदि बे सानसेयावहाय बयबो सुथि लाखा बे सानसेयावहाय बयबो सुथि लानानै फै जाफै बर' रायजो राजाफोरजों मोखां नायलायलाय बेफोरबायदिखौ चान्स मोनबाय थाया गुबुन रायजोआव फैनानैहाय बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायहरो बेयाव फैनानैहाय लैहोर सङै खावै जाफैब्लानो जाबाय आरो बे बैसागु फेस्टिभेलखौहाय नोंथांमोना आरोबाव गिदिरसिन खालामफैब्लानो जाबाय आसा खालामनाय थाबाय बयनिसिमबो गोजोनथोंसै दिनैनि भिडिअआ बेनोसै दा BBWA नि मोनसे ससे भिडिअ दङ बेफोरखौ नोंथांमोना खोनासंलांब्लानो जाबाय गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरबाय लोगोसे फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोनि सिगांग्रो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय BBWA आफादनिफ्राय जासिहरबाय दिनै जोङो नोंथांमोननिसिम बेखौनो फोरमायहरनो सानदों जे दिनै जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा बेंगलराव दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउस जे जोंनि बेंगलराव जे जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउस दं जों बेवहाय दिनै खुंगा 3थि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनो थाखाय थि थांखि लादों जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ बैथि दाननिनो 16 एप्रिल 2023 इं अक्ट'खालि जोङो खुंफुंनो थाखाय थि थांखि लानाय जाबाय दा जोङो बे चेनेलनि गेजेरजों गासै बेंगलर कर्नाटका रायजोआव थानाय आरो गासै बुहुमनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि बे रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनायावहाय गासैखौबो बाहागो लाफैनो थाखाय जों BBWA आफादनिफ्राय गुरैयै बयखौबो खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों